लोगोफोर स' गाइस दिनै आरो फिन खनसे नोंथांमोननि सेराव नुजाफैलायबाय दिनै आं नै न'आवनो नारें खाजि जानायदों आरो लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनोसै स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड मोनब्ला नायनांबाय थाबानो जाबाय बानलु संख्रि लाखाबाय स' लोगोफोर बिदिब्ला जानोसै बिराद जानो लुबैदों आङो स' बिदिब्ला जानोसै बानलुखौ थुफ्लेना लाखानोसै आङो हारसिंसो आरो रावबो गैया हारसिङैनो थिगसे जानोसै आं दिनै Pinjam bego taina, nanti aku dihun cadang gitu. Ini masih murah. Alu sebab alu sebab Siang lu kabayan ke? Masa aku tunggu coba. Lu kamu kabayan ke? Hai nung ang sana. Ang dapat ang kampus sana hai nung ang kampus saya kinalai. Satu punya. Satu lama. Biar alu kabayan. Bikin मोखै जाबाना हारसिंबा इन्ट्रेस्ट नाङा आरो लोगोफोरजों जमा जाबासो मोजां नाङो जानो बिदि हारसिंबा गोसो जाया खिन्थु आं दिनै जाबाय जानो लुबैनानै लोगो गैयाबाबो हारसिंनो जाबाय दिनै मोनसे जाबावनोसै ओमफ्राय जाथ'ला ओंखाम जानो हानाय नङा नङाबा हाथाय फैजोब्बाय Jadi mungkin dapat berat sungguh sih lah ya,
बिसिमा बेखिनियाव थाबाय नै जाजोबनो हायासै आङो ओंखाम जानो हानाय नङा ना जाजोबबाबो ओंखायनो जाथ'ला लोगोफोर स' दिनै भिडिअ बेखिनियानोमोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन ओमफ्राय नै लोगोफोर मोनसे खाजा मोनजालायबाय आंहा नै बे जाबाय साम' एवनाय आरो लोगोफोर माने साम'खौ रुनानै ओमफ्राय एरख'नानै एवनाय आरो लोगोफोर ओमफ्य आं बेखौ जानो नागिरदों नाय माबायदि टेस्टआ